एक्जेक्टलि रलखौथ' आं दायो आं सानो खिन्थाजोबनाया थिग नङा खिन्थु लाइट केमेरा एक्शन बे फिल्मा एसे इउनिक फिल्म जागोन जेखौ जोङो नुगासिनो थायो सरासनस्रा बेबायदि नङा एसे आलादा गुबुन मोनसे ट्रेन्डआव बानायनाय जादों आं सानो रायजोफ्रा बेखौ नायनानै जोबोद मोजां मोनगोन आरो आंनि रलाबो आं मोजां मोनदों आंनि रलखौहाय बेवहाय एसे होल फिल्माव इमोशनजों लोगोसे एसे कमेडिबो दोङो एक्शनथ' दंखायो स' फिल्म मेकारफोरनि सायाव बानायनाय जादों माने जायफ्रा फिल्म बानायो बिसोरनि सायाव बे फिल्मखौ बानायनाय जादों आरो मोनसे गिदिर खोथाया जाबाय बेवहाय बिनि प्रडिउसारा झारखन्डनि बेवहाय मोनसे मोजां मेसेज होनाय बादि जादों जे कमिउनिटि मोननै कमिउनिटिनि गेजेराव मोनसे इउनिटि लानानै बे खामानिखौ मावनाय जादों बेवहाय मोजां मोनदों मावनानैहाय सानसोरां खाख्लारिनि फिल्माव आगोलावबो आं दंमोन खांख्राय होननाय जाय मुभिया जाय नायदों बिथांमोना मोनथिगोन आरो बहुतानो गोजोननाय मोनदों आरो लोगोसे जोंनि बिसानि जिथुनाखि एवार्ड फांसन जालांबाय बेयावहाय बेस्ट जुरि एवार्ड बिथाङा सानसोरां खाख्लारिया माने आजावनो हादों जोबोद मोजां माने गथ'आ उन्दै जानो हागौ बारा माने बैसोआ आंनिसो एसे उन्दै अब्लाबो बिथांनि मावनाय दांनाय बिथांनि टेकनिक जोबोद मोजां जाय बिथांमोना माने बे फिल्मखौ नायगोन जोबोद गोजोननाय मोनगोन बा बर' फिल्माबो बेसिम सहैबाय नामा खांख्रायखौ जेखालि रिलिज होदोंमोन गोबां माने बर'फोरजों लोगोसे केनि बसुमतारी पंकज लाहारी बिथांमोनाबो बाख्नायदोंमोन थिग देग्लायबो थांनाय बोसोरनि आगोल जाला नुलांबाय देग्लायबो आरो बेनिसै साबसिन हामसिन नोंथांमोना नुनो मोनगोन रायजोफोरनि गेजेराव जों मोजां मोनसे मेसेज बे फिल्मनि गेजेरजों होनो नाजागासिनो दङ बिथाङा लोगोसे आं बेयाव बाहागो लानो मोनना गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों रलाथ' जोबोद मोजाङानो गोग्गोम माने बुंनो थाङोब्ला नायबा मोनथिसिगोन फैबाय थानाय बिटिसि इलेक्सन 2025 जागोन ना हयथ' बे फिल्मखौ मानसिफ्रा नायखांनाय नङा आंबो खेबसे ट्राइ नायहैगोन नामा प्रडाक्सन दा एक्सुवेलि जोंनि बे प्रडाक्सना दा बे जाय जोंनि लाइट केमेरा एक्सन बेयो रिलिज जानो थांदो जायजों सिनिभार्स प्राइभेट लिमिटेड होननाय प्रडाक्सननि आन्दाराव बे प्रडाक्सना दा थारैनो बियो दा 2025नि जोंनि जे सिनेमा टाइम जायखौ जों बुङो बिदि मथामति आगस्ट सेप्तेम्बर बिदि महर रिलिज जागोन जों दा प्रडाक्सन हिसाबै बुंनो थाङोबा जोंहा प्रडाक्सना दा थिगैनो दोङो प्रडाक्सननिफ्राय जों एज ए प्रडाक्सन मेनेजार आं जों प्रडिउसनिफ्राय मोननो गोनां जिबायदि सुबिदा बेखौ जों मोनदो जायनि थाखाय आं दा टीमखौ मोजाङैनो सामलायलांगासिनो दं प्रडिउसनिफ्राय दा बेबायदि उसुबिदा जायाखै आंहा फुल टीम दं गावबा गाव केटेगरि दंजोबो टीमनि बेयाव बेबायदि उसुबिदा जाथ'वाखै दा मोजाङैनो थांगासिनो जोंहा दिनै डे 11 जागासिनो दङ शुटिंआ आरो जोंहा डे 11 19th डे आरो 19th बाबो जोंहा 30 डेन्सनि शिडिउलमोन फिल्मा दा जोंनि हिसाबै आं स्क्रिप्ट हिसाबै नायनो थाङोबा फिल्माव दङ जोंहा इमोसन ड्रामा एक्सन जों गासैखौबो मोनजोबगोन बे फिल्माव आरो थारैनो आं सानो जोंनि अडियन्सनि गोसोआव बे फिल्मा जायगा लानो हागोन जों बे एरिया जि नागापुर बुङो बगाजुलि एरिया नामा भुटान खाथियाव जोङो शुट खालामगासिनो आरो बे लाइट केमेरा एक्सना एक्चुअली टोटली अबाउट इमोशनल कमेडि एक्शन भरपुर गासैबो फ्लेभार बेयाव आलादा फ्लेभार मोनगोन एंड देन बे फिल्मा जाबाय सब बिहाइंड द केमेरास माने फिल्म शुट जाबाथाय शुटनि उनथिं जायो जिखिनि लाइटमेन दोङो बा केमेरा पार्सन दोङो बा डिरेक्टर दोङो बिसोरनि स्टोरियावनो जोङो स्टोरि बनायदो बिसोरनि सायावनो जों स्टोरि बनायदो बेयाव एक्चुअली जोंथ' आर्टिस्टफोरखौथ' सब स्क्रिनाव नुजोबो बाट स्क्रिननि उनाव जेसेबां दोङो बिसोरनि खस्थ'फोरखौ बेयाव फोरमायनो नाजादो आरो बे प्रडाक्शननि नामा जाबाय जायजुग प्रडाक्शन जायजुग सिनेमास प्राइभेट लिमिटेड प्रडिउसारा जाबाय गलिरेस मुर्मु बिथाङा झारखन्डनि डाइरेक्टर जाबाय आं सानसोरां खाख्लारि आरो बेयाव जिथु डिअपि जिथु डिरेक्टर अफ फट'ग्राफि सानै दोङो जोंहा सोरां बसुमतारी आरो मन्धन बर' मेन रलाव थागोन जोंहा गलिरेस मुर्मु हिमसेल्फ जिथु प्रडिउसार दोङो जयन्त नार्जारी एंड देन रुपसिं मुसाहारी आरो जोंहानि मेडाम अन्जलि दैमारी आरो संगिना ब्रह्म बिथांमोनखौ लानानै मोनसे सावथुन जों बानायनो नाजादों बे बिफोर दुर्गा पूजा जों डेटखौथ' दा लायाखै बाट आगस्ट या सेप्तेम्बराव जों रिलिज खालामनो होनना सानदों शुटखौ बेयावनो जे बे तामुलपुर एरियायावनो आरो गुवाहाटी
अके